खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय थांनाय 2025 मायथाइनि 29 नभेम्बर खालि बीटीसी सेक्रेटारियेटआव फरायसाफोरा बुफाय बुसि खालामनायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी हाई कोर्टनि बारग' बिजिरगिरि एच.एन. शर्मानि दैदेननायाव वान मेन कमिशन दानाय जाबाय। कमिशन अफ इनक्वायरि एक्ट 1952 नि सिङाव दाजानाय बे कमिशना जानानै थांनाय बुफाय बुसि खालामना प्रटेस्टखौ फरायसाफोरा मानो खालामदोंमोन आरो बेनि जाहोन आरो आन्दोआव मा दंमोन बेनि सायाव गुवारै नायबिजिरनाय जागोन। बे बुफाय बुसिया सोरनिबा प्लेनिं खालामोन ना सोरनिबा फान्दायनायमोन बेफोरनि सायाव आरो बे इन्सिडेन्टआव बेसेबां पाब्लिक प्रपार्टिनि खहा जाखो आरो बेसेबां सोरखारि सम्पतिनि खहा जाखो बेफोरनि सायाव गुवारै नायबिजिरनाय जागोन। फरायसाफोरनि अनगायै बबेबा राजखान्थि हान्जाफोरनि फान्दायनाय एबा बबेबा आफादनि आखाइ दंमोन नामा बेफोरनि सायावबो गुवारै नायबिजिरनाय जागोन आरो बे बुफाय बुसि खालामनाय सोमावसारनायखौ सोर दैदेनगिरिफोरा दैदेनदोंमोन बेफोरनि सायाव गोथौयै नायबिजिरनाय जागोन। बे कमिशननि गुबै खामानिफोरा जाबाय जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनाय, बे जाथायाव सोर सोर लोब्बा दंमोन आरो सोर दैदेनदोंमोन बेसोरखौ सिनायथिनाय आरो गासै रिपर्टखौ सोरखारनो गथायनाय। मख'जाथावदि जायफोर सोमावसारगिरिफोरा बुफाय बुसि आरो आयेन बेरेखा बीटीसी सेक्रेटारियेटआव हाबदोंमोन आरो भायलेन्स खालामदोंमोन बिथांमोना नायबिजिरखांनायनि उनाव साजाबो मोननो हागौ। बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि शिवली महिलारी बिथाङा 3 नं क'क्राझार आसाम बिधान सभा बियाबनिफ्राय टिकेट मोननो थाखाय बिसायख'थि फोथाराव आगान होनायखौ नुनो मोन्दों। बिथां शिवली महिलारीया गोबां जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोनगासिनो, नाथाय गुबुन फारसे बिथांनि फिसाय हाग्रामा महिलारी बिथाङा गोबां मेल मिटिं आरो खौरां बिजोंफोराव आंनि बिसि शिवली महिलारी बिथाङा माब्लाबाबो एमएलए बिसायख'थि गेलेया होनना बुंबोनायखौ नुनो मोनगासिनो। थारैनो हाग्रामा महिलारी बिथांनि नखराव मा जामारदों, मानो थाखाय बिसि आरो फिसाय सानैनि गेजेराव फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै बुंनाय बाथ्राफोरा गोरोबनायखौ नुनो मोनाखै बेखौ फैबाय थानाय समासो फोरमायसिगोन। मख'जाथावदि बिथां हाग्रामा महिलारीया आंनि बिसिया माब्लाबाबो बिसायख'थि गेलेया होनना बुंदोंब्लाबो बिथांनि बिसि शिवली महिलारी बिथाङा मैया रायजो राजाफोरनि हास्थायनाय बादियै टिकेट मोनगोनखौ आसा खालामनानै मैया 3 नं क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय जरदारपुर, गोजोनपुरी आरो गुबुन गुबुन गामिफोराव रायजो राजाफोरनि गेजेराव बिसायख'थि फोसावदिं मेलाव गोबां बाथ्राफोर फोरमायना होनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा जुदि देरहानानै एमएलए जायोब्ला गोबां मेगन गाज्रि जानाय रायजो राजाफोरनि मेगनखौ सोखानानै होगोन होनना बिथाङा फोरमायो। लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङा बीटीसीनि गं 5 डिस्ट्रिक्टनि मोन 40टा समस्ति नायनो गोनां जानायाव गासैबो खामानिखौ मावजोबनो हाया, खामानिफोरा नांथाना थायो। नाथाय आं एमएलए जायोब्ला हाग्रामा महिलारी बिथांखौ गोबां मदद खालामनो हागोन होनना शिवली महिलारी बिथाङा फोरमायो। बेनि अनगायै गुबुन फारसेथिं गोबाव समनिफ्रायनो एमएलए जाबोनाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा टिकेटखौ मोनगोन ना बिथां हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि शिवली महिलारी बिथाङा टिकेटखौ मोनगोन बेखौ समासो फोरमायसिगोन। बीटीसीनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा गासैखौबो बानायनो हायो, सागरबो बानायनो हायो, हाजोबो बानायनो हायो आरो 1 तला सना गासैनोबो होनो हायो, नाथाय खुगायावल' हायो, मोगथाङाव हाया। बे बाथ्राखौ बुंदों बीटीसीनि बारग' गाहाय प्रमद बर' बिथाङा। बिथां प्रमद बर'आ रायजो सभायाव एमपि देरहाखांनायनि उनाव हाग्रामा महिलारी बिथाङा प्रमद बर'आ गावल' एमपि सिटखौ लादों, बेनि सोलाय प्रमद बर'आ एमपि मासिखौ इउपिपिएलनि गुबुन दैदेनगिरिनो होनानै दिल्लीयाव थाङाबालानो बीटीसीआवनो इउपिपिएल दोलोनि थाखाय खामानि मावलांनांगौमोन होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुंनायनि सायाव बिथां प्रमद बर'आ फिननाय होना बुङोदि एमपि जानाय जायैनि सायाव दोलोआसो थिरांथा लादों होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायो। लोगोसे इउपिपिएलआ दासान्दि जोबोद गोख्रों, फैगौ 20 निफ्राय 30 बोसोरसिमहालागै इउपिपिएलआ जोबोद गोख्रोङैनो थागोन आरो इउपिपिएलआ फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेनानै 15टा समस्तिनि गेजेराव 15टाखौबो देरहागोन होनना बिथाङा बुङो। लोगोसे इउपिपिएल दोलोआ बीजेपी एबा एनडिएजों एलायन्स जागोन ना कंग्रेस एबा इन्डिया एलायन्सजों एलायन्स जागोन बेखौ फैबाय थानाय समावसो थिरांथा लागोन होनना बिथाङा फोरमायो। थांनाय इउपिपिएलनि 5 बोसोराव इउपिपिएलआ सान्थि आरो गोजोनै सोरखार सालायदोंमोन, नाथाय इउपिपिएलनि सोरखार जोबनायनि उनावनो फिन बड'लेण्डआव न' सावलायनाय, बुथारलायनाय, जौ जुवा गेलेनायफोरा बांबोफिनबाय होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायो। लोगोसे हाग्रामा महिलारी बिथाङा प्रमद बर'खौ दिल्लीयाव थांनानै जेबो खामानि गैया होनना बुंनायखौ फिननाय होना प्रमद बर' बिथाङा बुङोदि दिल्ली दिसपुराव जुदि खामानि गैयामोनब्ला
BTC आव ओंखाम रानगोन, दिल्लीयाव मानसि गैयाबा BTC आव थाखा फैसा फान्ड बबेनिफ्राय फैनानै BTC खौ सालायनो होनना प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ फिननाय होयो। हाग्रामा महिलारी बिथाङा बेफोरबादि जायै बाथ्राफोरखौ बुंना रायजो राजाखौ थगायनो नागिरो होनना प्रमद बर' बिथाङा UPPL दोलोनि रेलियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुङो। फैगौ बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै BPF दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सानफा एफा खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबादिनो BPF दोलोनि डिसपुट चालु यात्राया दासान्दि गासै BTC नाङैनो सोलिगासिनो दं। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारी बिथाङा फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव BJP जों एलायन्स जागोना फाइनाल जाबाय होनना बिथाङा फोरमायना होयो। BTC नि मोन 15टा सिटनि गेजेराव BPF आ NDA नि जानानै गंबेसे सिट मोनगोन बेनि सायाव BJP जों सावरायनानै बिसायख'थि गेलेगोन होनना हाग्रामा महिलारी बिथाङा फोरमायो। लोगोसे BTC आव UPPL जों BPF आ जेबो सोमोन्दो गैया होनना बिथाङा फोरमायो। बेनि अनगायै प्रमद बर' बिथाङा रायजो सभायाव MP जानायनि सायाव बिथाङा बुङो दि प्रमद बर'आ दिल्लीयाव रायजो सभायाव थाना मा खालामनो हानो, जोंनि BPF निया BTC आसो मेन होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। लोगोसे BPF दोला खमैबो आरोबाव 15 बोसोर BTC खौ सालायगोन होनना बिथाङा बुङो। लोगोसे फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव NDA एबा BJP आ देरहानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो फिन खनसेबाव आसामनि CM जाफिनगोन होनना BTC नि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। BTC नि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा मुसलमान समाजनि नामाजाव गाननाय थुफिखौ दिनैनि समाव गाननानै मिटिं खालामनो गोहो गैया। हाग्रामा महिलारी बिथाङा मुस्लिमफोरनि भट लानानै मुसलमान समाजखौ थगायबाय। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों BTC नि MCLA राकेश ब्रह्म बिथाङा। हाग्रामा महिलारी बिथाङा मुसलमानफोरनो देरहाखांनायनि उनाव 6 दाननि गेजेरावनो हानि पाट्टा होगोन होनना थगायनानै खमैबो 80 निबो बांसिन एबा 4 लाखनिबो बांसिन मुसलमानफोरनि भट लानानै देरहाखांनायनि उनाव दिनै हाग्रामा महिलारी बिथाङा मुसलमान समाजखौ थगायबाय आरो मुसलमान समाजनि सासेबो लाइमोनफोरनो हाग्रामा महिलारी बिथांनि सोरखारा 2 लाख रांखौ होआखै होनना राकेश ब्रह्म बिथाङा बुङो। बेनिखायनो हाग्रामा महिलारीनि सरकारा मोनसे फेलियर सोरखार होनना राकेश ब्रह्म बिथाङा बुङो। लोगोसे UPPL दोला जेब्लाबो मुसलमान समाजजों दं। मुसलमानफोरनि हानि रैखाथि आरो हानि पाट्टाखौ प्रमद बर' बिथांनि सोरखार समाव गासैनोबो होगोन होनना बिजनीनि UPPL नि रेलियाव बाहागो लानानै बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव UPPL दोला 15टा सिटनि गेजेराव मोन 10 निबो बांसिन सिट लाना हाग्रामा महिलारी बिथांनि BPF सोरखारखौ सिफायनानै गारहरगोन होनना BTC नि MCLA राकेश ब्रह्म बिथाङा बुङो। UPPL नि आरोबाव 3 MCLA फोरा BPF आव जइन जानो थाखाय फन खालामगासिनो दं, नाथाय BPF आ दासान्दि लाथ'वाखैसो। बे बाथ्राखौ बुंदों BPF नि लाइमोन युथनि आफादगिरि रिन्जय बर' बिथाङा। UPPL सोरखारा थांनाय 5 बोसोराव आइजोफोरनो 70,000 रां होगोन होनना थगायबाय, नखर नखर साख्रि होगोन होनना थगायबाय, बेकार लाइमोनफोरनो 1 लाख राङै होगोन होनना थगायबाय, गोबां मिशन भिजननि साइन बर्ड आरो फोसावनायल' नाथाय जेबो खामानि मावासै होनना BPF नि सेन्ट्रेल युथनि आफादगिरि रिन्जय बर' बिथाङा बुङो। गोबां गिदिर गिदिर प्रफेसार अफिसारफोरा दिनै हाग्रामा महिलारी बिथांनि BPF सोरखारजोंनो दंजोबो आरो फैबाय थानाय 20 निफ्राय 25 बोसोरसिमहालागै BPF सोरखारानो गोहोआव थागोना रोखा होनना रिन्जय बर' बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारी बिथांनि BPF सोरखारा फैफिननायनि उनावनो गोमालांनाय 16टा डिपार्टमेन्टआ फैफिनबाय। UPPL नि समाव DC फोरनो गोबां गोहो होनाय जादोंमोन, नाथाय दायो BPF सोरखारा फैफिननायनि उनाव DC फोरनि पावारखौ दानना होनाय जाबाय। 6 शिड्युल एरियायाव 6 शिड्युलनि आयेन बादिसो सोलिगोन। लोगोसे साख्रि होनायनि गोहोखौ लाबोफिनबाय आरो EM फोरनि पावार दानना होदोंमोन, बेखौबो लाबोफिनबाय। बेफोर माखासे गोहोफोरखौ UPPL आ गैया खालामनायमोन, नाथाय दायो हाग्रामा महिलारी बिथांनि BPF सोरखारा फैफिननायनि उनाव बेफोर पावारफोरखौ मोनफिनजोब्बाय। बेखायनो हाग्रामा महिलारी बिथाङासो BTC खौ सालायनो हायो होनना सेन्ट्रेल युथ BPF नि आफादगिरि रिन्जय बर' बिथाङा बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बडोलेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।